देन्थायाव नोंनि खिबुआव फानजु जोगोनार फानलु थफा फानलु गिदिर गिदिर फेरेंगा जाब्राङा फिसिनानै फुनलाना होजोबगौमोन आं नोंखौ। ओइ सना एसे बिखा खिथिहरनायमोनबा, एसे फेन्दा गुफुर खिथिहरनायमोनबा हामगौमोनलै। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायलायबाय। स' लोगोफोर, दिनैनि टपिकआ ओरैबायदि डेन्जार डेन्जार गरम गरम आरोखि। माने आङो टेरेसाव माने भिडिअ बानायैया बिराद गोबावसैमोन आरोना। ओमफ्राय दिनै फैलायबाय आरो आङो टेरेसाव भिडिअ बानायनो। माने गरम गरम नोंथांमोना जिथुनाखि इन्ट्र' भिडिअ नुदोंना, माने खिबुजों गदोंनो आरोखि ना, खिबुजों गदों जाहैदों आरोखि। थ' लोगोफोर, बिनि सिगां भिडिअखौ माने जागायैनि सिगां जोंहा ब्रादार एमजिखौ सासे माने डेन्जार माने सेक्सि ना मा जादों आरोखि, सेक्सि बानायदों आरोखि। माने एडिटिं बायदिसिना बानायनानै सेक्सि बानायदों आरोखि। नोंथांमोनहा जिथुनाखि नैबे फट'खौ नायनाय ना, नैबे फट'खौ नुनाय, नैबेखौ माने ओरैबायदि डेन्जार बानायदों, बेबो माने खोब मिनिथावना आरोखि। दा जोंनि थाखाय मिनिथावना जादों आरोखि। नाथाय एनिथिं एमजि ब्रादारा मा बुंदों, नोंथांमोना बेखौ नायनानै लाग्रो आरो। नुबायना, इसिबां गिदिर लिडारानो आंखौ बिदि बानायबाय, सेक्सि ना मा होनो, जगयन'खालै। सोर बानायाथाय, खर'खौ होगासिनो दं। नैबे जाय बानायदों, जायानो हक, आं सारसो होगोन। जोबोद मोजां, एसे साबसिन सेक्सिजों सेक्सि नुनायजों होफादेरबा मोजांसिन जाबावगौमोन। जाय ब्रादार बानायदों, लाभ इउ। स' लोगोफोर, नोंथांमोना नुखाबायना, जिथुनाखि एनिथिं एमजे ब्रादारा गावनि गोसो सिंनिफ्राय बुङाखै जाहैदों जा, माने गावनि गोसो सिंनिफ्रायथ' रावबोथ' बेफोरबायदि गावखौ बेबायदि खालामजानो मोजां मोनखाया। आरो जेनेबा गाव गोसोजों बेखौ बे रावखौ बुङाखै होननानै जों सानो आरो मिन्थियो आरोना। जिथुनाखि जाय एडिटिं खालामदों, बेखौ माने सारसो होनबावदों बायदिसिना होनना, जेबो गाज्रि राव बुङाखै आरोना। बेफोरबायदि खालामस्लायस्लाय एसे मोजां कार्टुन बा कमेडि बेफोरबायदि मेरला दंना, बेफोरबायदि बानायब्ला साबसिन जागोन होननानैसो आं सानो आरोना। दा एनिथिं एमजे ब्रादारा सायाव बेफोरबायदि बुंफ्लाना गोसो सिङाव माने गावखौ दुखु मोनदों होननानै जों सानो आरो। थ' लोगोफोर, बेखौ दोनथ'नानै जोंहा खिबु खिलामाजों गग्रा जोनोम मोननाया सोर, बेखौ दिनैनि दिनाव जोङो जोंहा बाजै गावदांनिफ्राय खोनासंना लानोसै आरो नायनानै लानोसै। नोंथांमोनाबो जोबजासिम आंजों लोगोआव नायफादो। थ' बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै आरोखि ना। आंनि मोसानायखौ नुनानै मा बुंदो, सासे गोदान बर'नि रोन्दै ओंखारलायबाय नामा होननानै। इसां लेथ्रा नोंनि खुगाया हो? नों दामाने माजों जोनोम जानानै फैनाय? नों दामाने मोजां बुस्थुजों नों जोनोम जानानै फैयाखै। नोङो खिहं खिग्रा, खिफि गेसाव गग्रा खिबुजोंसो नोङो जोनोम जादों। नोंनि नोमाया नोंखौ बेजोंसो जोनोम जादों, मिथिगोना नोङो? इसां लेथ्रा मानसि नोङो। नायनाङा, आंनि मोसानायखौ नायनाङा। नायखानोसो आरो कमेन्ट होबावो। खिजानि सानदोंसो खोमा गोसोआव, आयु आगै सना एसे बिखा खिथिहरनायमोनबा, एसे फेन्दा गुफुर खिथिहरनायमोनबा हामगौमोनलै, ओरै साननायमोन नामा नोङो? अब्ला जोंहा बाजै गावदाङा मा होनदों मिथिखाबाय दा नोंथांमोना, नुखाबाय दा, खोनाखाबाय ना? एसे फेन्दा गुफुर नुजानायबा, एसे बिखा नुजानायबा होननानै देखायना होस्रालै बाजै, माथो जानोब्रा, गोबावजों खनसे देखायनो सोरबा। ओमफ्राय आंखौ दा मिनिनानै भिडिअ बानायदों होननानै दाय जालायगोनलै। गोबाङा आंखौ मिनिजानानै, माने मिनिनानै भिडिअ बानायबा बिराद दाय जायो आरोखि। थ' बिथां बाजैया मा बुंबावदों, बेखौनो नायबावनोसै आरोखि लोगोफोर। थ' बिदि साननायमोन। लेथ्रा लेथ्रा कमेन्ट होग्राफ्रा बेबायदि सानो आरो नायनोबो नाङा, मिथिगौ? नों ब्लक खालामनानै थांना, नङाबा आङो नोंखौ ब्लक खालामगोन। नोंनि बिमाखौ, नोंनि हिनजावखौ आङो रोन्दि होनना बुङोबा नोङो थारमाने मोजां मोनगोन नामा हो? इसां लेथ्रा। थारमाने नोङो जोनोमानो नोङो खिहं खिग्रा खिफिग्रा गग्राजोंसो, नोङो खिबुजोंसो नोङो जोनोम जानानै फैखानाय नालाय, बेनिखायनो नोंहा मुगैनाय गैया। आरो नोंनि खुगायाव गेसाव कमेन्ट होग्राल' फैयो, गोसो जायो। लेथ्रा मानसि, नोंनि देन्थायाव, नोंनि खिबुआव फानजु जोगोनार फानलु थफा फानलु गिदिर गिदिर फेरेंगा जाब्राङा फिसिनानै फुनलाना होजोबगौमोन आं नोंखौ, खिथुआवबो सोना हरगौमोन आं खाख्रबनानै। आरो लहा लहा गिदिरखौ नायनानै बेयाव फानलु फुनफ्लेनानै अराव हांनानै नोंखौ खिथुआव थुगासिनो थुना होगौमोन आं नोंनि खिबुआव। लेथ्रा मानसि, इमान लेथ्रा कमेन्ट होयो। नायनाङाना, नायनाङा। आरो बेबायदि लेथ्रा कमेन्ट होग्रायासो दा माने मेगन सायो, मेगन सानानैसो बुङो। खालि गाननाय जोमनायनिल' आरो जेबो बाथ्रा गैया नोंसिनिया। नायनाङा आरो नोंसोरो नायनाङा, आंनि मोसानायखौ नोङो नायनाङा। बे साथाम बर'फोर दोङो दा बिराद हामा हामा कमेन्ट होनो हायो बिसोरो लेथ्रा। नायोबो नायो आरो कमेन्ट होयो, होनाङाना, नायनाङा, कमेन्टबो होनाङा, नायनाङाबो आंनि मोसानायखौ लेथ्रा मानसि। ओरैबायदि लेथ्रा इसोरो साथामा, बे सासेयाथ' लेथ्रासिनखा। थारमाने बिनि खुगायानो बे आसामाव थाबाबो आं मुम्बाइआव थाबाबो बिनि खुगाया मोनामफैबाय थाखायो गेसाव गोफोन, इसां लेथ्रा। थारमाने बिनि जोनोमा खिबुनसो जोनोम जानाय नालाय, खि गग्रा खि गं गेसाव खिफि गग्राजोंसो, बेनिखायनो गेसाव, बिनि गोसोआ गेसाव, बेनिखायनो हामा हामा कमेन्ट होयो, लेथ्रा मानसि इयो। नोंनि हिनजावखौ नोंनि बिमाखौ आं रोन्दि होनहरबा नों मोजां मोनगोन? रोन्दिनि मिनिंखौ नों मिथियो मा? लेथ्रा। बर'फ्रानो बेबायदि हामा हामा कमेन्ट होयो, बेलेग जाथिफ्रा होआ। गाननाय जोमनायनिबो बेलेग जाथिफ्रा एख' बुंथारा, बे बर'फ्रानो बुङो। सोब बर'फोरखौ बुङाखै आं, खायसे खायसे बुङो गाननाय जोमनायनिल'। लेथ्राफोर। नायनाङा, जाय कमेन्ट हामा होदोंना आंनि भिडिअखौ नायनाङा आरो लाइकबो खालामनो नाङा, मिथिबाय? लेथ्रा। नोंसोरो नोंसिना खामानि गैया, खालि जोंफोरनि मोसानायखौ नायबाय थायो, नायनानै कमेन्ट होनोसै अबे हामा अबे मोजां। नोंसोरबो बेबायदि खालाम। नोंसोर ज' नोंसोर साथाम मानसिया कमेन्ट होग्रा हामा हामा दं नालाय, नोंसोर दुगैनानै अबे खिथुआव दाखोन बायदि गोसोम जादों बेफोरखौ हुख'बाय था नोंसोरो, लेथ्रा मानसि। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना नुखाबाय जोंहा जिथुनाखि बाजैया, बाजै गावदाङा मा मा होनलांखो, मा मा माखोनो मानोथो मालायखौ हेट कमेन्ट खालामोब्रा, एसे मोजां नायाबा नायस्रा नाङा ना, बेफोरबायदि गाज्रि गाज्रि रावजों बा गाज्रि गाज्रि बेफोरबायदि कमेन्ट खालामालासे एसे मोजाङै नायब्लानो जायो आरोना। ना नायाबा नाया ओंखारलांस्रानांगौ आरोखि, बेफोरबायदि मालायखौ बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट होस्लायस्लाय आरोना। आङो ओरैबायदि मिनिनो ओंखारदोंना, खिबु गुदुंजों आरो बानलु थबसा बायदिसिना देफ्लेना होगोन मागोन सोना होजामारगोन नोङो। जायफोर बेफोरबायदि कमेन्ट होग्रा बायदि मोननांगौबा बाजैया सोना होमारगोन नामाब्रा, आं बेखौसो सानलायलांबाय, माने डाउट जाबाय आरोखि। स' लोगोफोर, बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै, बारा मिनिनायाबो मोजां नङानो आरोखि ना। बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदान बावना साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामना लादो, लोगोसे बेल आइकनखौ अल खालामना लादो। आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामना होदो। आरो नोंथाङा दासिमबो आंनि बे भिडिअखौ नोंथाङा फेसबुकआव नायदोंबा आंनि इउटुबावबो आन्थनि नार्जारि सार्च खालामनानै साबस्क्राइब खालामना होदो। लोगोसे आरो नोंथाङा इउटुबाव नायदोंब्ला आंनि आन्थनि नार्जारि फेसबुक पेजखौबो नोंथाङा फल' खालामहैदो। थ' लोगोफोर, बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय, बाय बाय।